12 घन्टानि उनाव मोननो हाबाय अरनबारियाव गोमानाय 3 हौवासा गथ'फोरखौ। मोजां थासारियावनो मोननो हाबाय 3 हौवासा गथ'फोरखौ। जनाय महकुमानि बाहिरसिले गामिनि 3 हौवासाया 1 आगस्ट एबा समबार खालारखालि नखरनि फिसिनाय मैसो नागिरनो थांनानै फबा अरनबारियाव हाबलांनानै गोमानानै दंमोन। दिनै बिथांमोनखौ फुंनि 8:30 रिंगायाव मोननो हाबाय। जनाय बाहिरसिले गामिनि सन्जय नरह 15 बोसोर बैसो, उत्पल फेगु 13 बोसोर बैसो आरो उत्तम फाव 14 बोसोर बैसोनि गथ'फोरखौ समबार खालारखालि गावनि नखरनि फिसिनाय मैसो नागिरनो थांनानै फबा अरनबारियाव हाबलांनानै मैदेरजों बेंखन जानानै फैनो हायाखैमोन होनना फोरमायो बिथांमोना। जोबोर गिदिर अरनबारियाव हरनि 9:00 SDRF हानजा आरो थागिबि रायजोफोरा नागिरबाय थादोंमोनब्लाबो मोननो थाङाखैमोन। 12 घन्टानि उनाव बिथांमोनखौ मोजां देहायावनो मोननो हाबाय। जनायनिफ्राय बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि गौतम बसुमतारी। হয় নমস্কাৰ। আজি আপোনালোকৰ মানে সাংবাদিক বন্ধুসকললৈ মোৰ বহুত বিশেষ ধন্যবাদ থাকিল যে আপোনালোকে কালি ৰাতি 9:30 পৰা আজি দিনৰ 8:30 বজালৈকে আমাৰ লগতে আছে। আপোনালোকে আমাক কোঅপাৰেট কৰিছে, আমি মাইকিং কৰিছোঁ, আপোনালোকে লগত গৈছে। আমি বোকা পানী ভাঙি ৰাতিপুৱা 4টা বজাত জংঘলৰ মাজত যেতিয়া গৈছোঁ আপোনালোকৰ সাংবাদিক বন্ধুসকলেও আমাৰ লগত আছিলে। গতিকে বহুত কষ্ট কৰাৰ ফলত হয়তো আমি ৰাতিপুৱাৰ ভাগত ৰেস্কিউ কৰিব পৰা নাছিলোঁ। যদি আমি একদম 5 মাইল 3 মাইল তাৰপিছত আপোনাৰ এই মথাউৰি এইটো কি গাঁও বুলি কয় লেকুজেলম গাঁৱৰ মাজেদি মথাউৰি মাইকিং কৰাৰ বিনিময়ত হয়তো আমাৰ শব্দ পায়, তেওঁলোকে শুনা পাই এটা সাহস লৈ পেলাই তেওঁলোকে ওলাই আহিছে। আৰু আমি মাইকিং কৰি থকা অৱস্থাতে কিছুমানৰ পৰা খবৰ পালোঁ যে তেওঁ ল'ৰা 3জন নদী পাৰ হৈ আছে। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।